लासिं सिं सिख्ला फज'नाय जायगायाव सिलिन्डारसो फज'नांगौ गोनां जाबाय। उफाय गैलालै, उफाय गैला। औ, माथो सिख्लाफोरसोलै। होद, लाजिबायलै आङो। आयौ, मास्कखौ होथेजोबनि आं। ए, माथो न'आ न'आसो मोनबायलै मास्कखौ होथेना लानानै। आइदै बाला आल्ला, अमा राजा, नोंसो एसेबाबानो थैथारसिगोन माथो आंलाय। आच्छा लोदो बुसाव, नोंसो होमबा मालाय दुमफाव मावजिफोर बायदि लामा बाथ्ला बुरथ्ला हा नुवा नामा? मेगनफोरखौलाय मानो लादों ना थाफ्लिथिंजाय लादों मेगना? ओइ अमा राजा खुगा जिला, आंना जुदि मेगना थाफ्लियाव दङबालाय नोंनालाय मेगनालाय बहाथो दंमोन? ना बिखुङाव बानानै लादोंमोन नोंलाय? सब समाव मालायनावल' दाय नुबाय थागोन बियो, गावनाव जेबो दाय नुवा बियो। मानो होनोबा आं दायखौ मावनो रोङा, दायासो आंजों मावजाबाय थायो। नों फोबाय थायो होननानै बुंदों, दायासो गावजों मावजालायबायनो। दायनि बिफाया नोंसो, जेरैबो दायल' लगायबाय थायो, जेरावबो थाङो बेयावनो दाय लगायनानै फैयो। आच्छा बारु थाइबानि लारु, लामाखौ हेगारगोन ना हेगारला नोङो? गावबागाव एरायनानै थां, थेवबो हेगारनायाव गैया आं। आया, हेगार। आं बिथिंजाय थांबाय थाखादोंमोन, आं बिजोंनो थांगोन। आं खेंख्रा खेंख्रि थांनायाव गैया। नांगौ मानसिफोरखौनो हुख्रेमला जोबगोन आं। जेरै सिदा थांदों बिदिनो थांबाय थागोन। हेगार लामाया दुमफाव। ओइ, दरखार नांदों। ओइ दुमफाव लोदो बुसाव, 11था जासिगोन, मिन्थिया नामाब्रा नोंलाय? अमा बिमा, न' बिमाया ओंखाम संनो नेबाय थादोंलै, गेस गैला, सिलिन्डारखौ मोननाय नङालै आं। दुमफाव, होगार लामाया। एफाथो बुजिनो रोङाबालाय मानोथो दाय मावनानै निमाहा बिफिना? हा, दाय मावबा मावनानै गावासो रायजाबावलायगोन बियो। ए, मासे अख्रा हिनजावलै इयो। जुदि सिलिन्डारखौ मोनाबा नोंसानि सिलिन्डारखौनो लायगोनलां। अमा राजा, जुदि आंनि गलापिया एसेल' दुखु मोनथोंना, दुखु मोननानै दङबा नोंखौ गारखाया आङो, नोंनि गोसोम बन्दाखौ जोख्रुबहैजोबखागोन। आयला, नोंनि गलापि? सोर गलापिलाय? सोरखौ एदाव लायखोब्रा आंलाय? बे आंनि स्कुटियानो गलापि नाम, मिथिबाय? आच्छा बारु थाइबानि लारु, बे गलापिसो होमबा नोंना स्कुटिया? हायोलै हिनजावफोरा जे जात जात नाम दोननो। आच्छा दे, लामाखौ हेगार मारथाराथ' नों दुमफाव। हेगारा मिन्स हेगारा। माबेजों थाङो थां, थेवबो आं साइड जानानै होआ, गावबागाव साइड जानानै थां। मासि रांखिनि दाउ बिमाब्रा, आयु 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 आयु, हामारालै दुमफावजों। होद, आंनो साइड जानानै थांसै। दुमफावा दा फाग्लिजों नांलायनानै सिलिन्डारखौसो मोनगोन ना मोना जाखोब्रा आंलाय? ए, दखाना बन्द' नामाब्रा? जारला जागोनलै बिदिबा, फारसेथिं 11थाबो जासिगोन। दा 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 मा खालामबावगोनलै आं दा? ओंखाम उखैसोबायमोन आं आयै, आदाया दाबो गेस टेंकिखौ लाबोला। हा, गेस टेंकिखौलाय माखौ नेबाय थाखो? ओइ, बनफोरजों संहैनो हाया नामा? अरदाबाव ओंखाम संनो रोङा आङो, बनफोरजों बायो आं, उखुन्दै खुसोगारो। आयौ आयौ, खोथाफोरा नायदो नायदो, बुंनाय रावफोरा। गोदो जोंफ्रा बनफोरजोंनो संनानै जाबोबाय, दा सा ससेयाव बे गेस टेंकि मोननायखायसो मोननाय। हा, मोनाबालाय माथो बनफोरजोंनो संनानै जानांगौमोन। गोदोनि दिना थांबाय आयै, दा गोदान दिनसो फैबाय। होमबालाय ओंखामखौ जानांला, गोदो ओंखाम जायोमोन नालाय, दा बेलेग जादो, अन्थाइफोरखौ जानानै थादो। ओइ माबा। मा माबा 10था बेलाय? थां, अरदाबाव अरा जरायहैनानै ओंखामा जानहैदो। हानायफ्रा बाहानाफ्राथ' मोनसे मोनसे थाखागोन, उखुन्दैयानो खुलायबायनो। आरो बे अमा राजायाबो दाबो मोनफैला नामा? माथो गेस टेंकि लायनो थांनायालाय बहाथो नांथाहैना थालायखो? बे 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 आंनि सोमोन्दै रायखांलायदों माथो। मानोथो एसे गोबाव जाया? ओंखाम संनांगौ मानांगौ। बोथोरफोरखौ नुवाखै? कर'नानि बोथोर, जेथिंबो दावराव, बेमारनि गिलु बालु दावराव, बेफोरखौ नुवाखै नामा? मिथियो बेमार जादों होननानै, कर'ना गोसारदों होननानै जेथिंबो। आंनो टेंकिखौसो नांगौ, गेस टेंकिया। गेस सोना लाबोनो हादोंना हायाखै? लामायाव बेसेबां पुलिस लोगो मोनदों, लामायाव बेसेबां सालान दाननांदों, बेसेबां मा जानांदों, मा मिथिगौ नोंसोरलाय? सिलिन्डारखौलाय मोनबोदोंना मोनबोआखै? आं मानसिया जेने थेने बारग'नानै फैदों। हा, इसेबां दावराव जादों बाहेराव, बेफोरखौ मिन्थिया नामा नोंसोरो? ए, सिलिन्डार मोनबोदों ना मोनबोआखै बेखौसो सोंगासिनो। फंसे बाथ्रा मानो खोन्थानो रोङा नोंलाय? आंनि खबरखौथ' लानो हायोना? बाहेराव आं माबायदि बाहेरनि आबहावाखौ नायनानै फैदों, बेफोरखौथ' सोंग्रोजायोना। ओइ फाग्ला नांदेरनाय, गेस सिलिन्डार मोनबोदों ना मोनबोआखै बेखौ मानो खिन्थायाखै? बा आयै, आंनिख्रुइ गेस सिलिन्डारासो बांसिन इम्परटेन्ट जाबाय हा। थारमाने गेस सिलिन्डार मोनबोआखै आरो इयो। होनखो गेस मोनबोआखै लाय? औ, मोनबोआखै। एसेबां मानसिफोरा लाइन लाइन जानानै दङमोन, मोनबोआसै आङो। बेनिखायनो आं नोंखौ फुङावनो थांनो खिन्थादोंमोन, मबाइलासो देरसिन नङा होमबा? दा जाबाव आदारखौ संना होगोन आं, रुना होगोन आं। आं अमा नङालै, गावनि फिसाखौनो माबा अमा बायदि सानो। मा अमानो थास'फोर रुना होनायफोर बायदि, हाग्रा बंग्रा मायबा माबि रुना होनायफोर बायदि रुना होनो नागिरोलै। अमाया हाग्रा जायोखाय। ओइ थङालि साला जालाय मारि, नों ओंखाम संनो रोङा नामा? हो, ओरैनो देरगारबाय, हौवा गोसथोनो रोंदों, ओंखामा संनो रोङा। थां, अरदाबाव ओंखामा जानै थां। ओंखाम सङा माथो आं अरदाबाव, असाइस बासाइसनो दानो उखुन्दै खुनानै आंनि मोखांखौसो गाज्रि खालामगोन। साब्बास फिसाफोर, साब्बास, बिदिनो जानांगौ बेफोरबायदिनो। हा, बिदाखौ थिनहरलायबाय गेस टेंकि लायनो, हनै गेले गेले थांनानै गेस टेंकिखौनो मोनासै। बिनानावबो हनै अरदाबखौनो बायोनो, अरदाबाव ओंखाम संनो बायनो उखुन्दैसो दाय जाबाय। हनै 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 मा जाबावगोन फिसा सानैजों। आं मानोथो जोब्बाय थायो बे गेस टेंकियालाय इसिबां थाब थाबलाय हा? मा रुयो नोंसोर, मा रुयो? दालाय दै गुदुं लोंनो खोन्थायाखै नामा सरकारा? दै गुदुं लोंबा कर'ना जायानो, साहा लोंबा कर'ना जायानो। बेनिखायनो दै गुदुं फुदुंबाय थायो आङो। नोंनि गोखाखा साया। ए, नोंसोरनि मोजांनि थाखाय खामानि मावा बेबायदिसो होनो। बारा गोरोंद्राय जाथारबायना अमा राजा नोङो। गोरोंखौलाय जानो जायाखै मिन्थिया, खिन्थु है दै गुदुं लोंबानोखि कर'ना मानिलां। बेफोरबायदि अहंखारि गोसोनि थाखायनोथ' खायसे खायसे थैदों, मिथिबाय? सोर थैखोलाय अहंकारिजों? बुंबा उल्था उल्थासो माथो अमा राजा। ओंखाम गोसोबायलै। आलाहा, बे दुमफावजों नांलायनानैनो लेट जादों आङो। बे दुमफावनावनो लायगोन आं सिलिन्डारखौ, खावनाबायबो लायगोन आं बेनाव। खार गैया, माखौ जायो जा, नोंसोरखौ नायथारगोन आं दिनै। सासेया अरदाबाव ओंखाम संनो बाग्रा, सासे गेले गेले गेस टेंकि मोनबोयि। संना होआ आं नोंसोरो, मा जायो जा। हले र', माबा मोनसे बेबस्था खालामनि आं। जारलालै, बिराद जारला। मा जाबावगोनलै रायजोफोर? बे बुहुमा मा जाबावगोन? माला नरमेल जाबावगोन ब्रा? गोसो बायदि बेयावनो बैयावनो थांनो मोनगोन, गोसोबानो दखानफोरा खुलिबा दखानफोरनिफ्राय बुस्थु लायनो हागोन। आयौ आयौ, दानिफ्राय ओंखाम संनो रोंला नोलै अरदाबाव, माथो खालामबावनो? दा गेस टेंकि लायनो थांबाय, ह दुमफाव लोदो बुसावनि थाखायनो लायनो हायासै, टाइमानो बारग'बाय। मा जाबावगोनलै? बेनिखायनो दुमफावनि गेस टेंकिखौसो खावनो नाजागोन आं जेरैखि जायाबाबो, नङाबा ओंखाम मोनजाखाथारगोन दिनै। ला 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 लुलुलु ला ला ला, गोसो गैयालै लाला लुलु लाला होननोबो। जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावथि सिखोला। मा नागिरदों दुमफाव, मा नागिरदों दुमफाव? खिनो जायगा नागिरदों ना हासुनो जायगा नागिरदों? औहाय दुखुथिया जि अमा राजा, खिनो जायगा नागिरब्लाबो हासुनो जायगा नागिरब्लाबो जेरावबो जायगा नागिरनानै मोनासै। दे, नोंनि खर'आवनो खिना होनोसै आं। बुंबा मा उल्था उल्थालै दुमफाव? होमबा मानिथो बेलाय खिनो नागिरदों ना हासुनो नागिरदों होननानै सोंनांगौ? नुखाथारदों मानसिखौ मा खालामनानै दङ, नुवाखै? मैगं थाइगंफोरखौ एसे नायथिंदों आं। आচ্ছা, न'आवलाय सोर सोर दङ? आफा हारसिं दङ। मानो नांगौ नोंनोलाय आफाखौलाय? साम' लोंबायगोन खोमा, ओंखाम ओंख्रि मोनजाबायगोन खोमा होननानै फैनायामोनलां नोंनाव दुमफाव। सिलिन्डारखौ मोनलाङासै नामा दहाय? ओइ नै बे अमा राजाखि मोनलाङा जायो? अमा राजा नोखि सिलिन्डार हरा लासिनो थानो हायो? बा हिर' नालाय नोंबो। आं हिर' खाब्रा, आं अमा राजा बयनिबो खाजा। दे दे, थांनानै दसे जिरायहैथ'। अके। मालै आदै, फेसबुकआव भाइरेल जानायफोरखौनो फरायलागासिनो नामालै पेपाराव? बा, मा एसे गोसो होनानै निउस पेपार फरायबाय थाखोलै, आंनि खोथाखौबो खोनालायाखै। ओइ दुम्फु बिफा आदै, दुम्फु बिफा आदै। खोनामाराखै मानसिया, फरायबाय थाथों दे। थांखिया बेसो दा आंना, बेखौसो लांनो फैखादों दा। होद, लाना थांसैलै सानसेयावनो डान्स मारिनो। जै श्री हनुमाननि, बे सानसेयावनो सानसे लाना थांसैलां। आफा, आफा, बे अमा राजा फैदोंमोन ना, ना फैयासै बेलाय अमा राजाया? बाय दुमफाव, रावबो फैयाखै माथो, आं रावखौबो नुवाखै। देलाय साहा फुदुंलाय, साहा लोंनि आं। जागोन दे आफा। आयु, सिलिन्डारा मोननैमोनथ', मोनसेलाय बहा थांखो? बे मोनसेयाथ' खालिसो, मोनसेयासो फुलमोन। बे फुलालाय बहा थांखो? आफा, सिलिन्डार खावना लांबाय सोरबा, सिलिन्डार गैला। बे न'आव थानाय बुस्थुखौलाय सोर खावना लांनांगौ जाखो? दङ बियो न'आवनो, मोजाङै नाय। नङा आफा, आं बे मोननैखौबो बेयावनो दोनदोंमोन, आं जेरावबो दोनाखै। बहा गोमाखोथाय? लाय माबायदि साहा फुदुंनांगौ दे आफा? बिदिबाथ' आइ बिराद जारला जाबाय माथो। र', आं गेस एजेन्सियाव कल खालामना खबर लागोन। जागोन आफा। बे सिलिन्डारखौथ' सोर लांफैखो? बे अमा राजायासो लांफैयाखैथ'? दासो मोजां जासिगोनलै बिमाया ओंखाम संनो, नङाबा बिमाया आंखौसो रायबाय थादोंमोन। बेसेरा बिमाया बेसेबां अरदाबाव संबाय थानो। जागोन दे, उनावहाय थिंखिया जोब्बाथाय दुमफावनो होफैफिनगोन आं। अ माथो सोमजिजों हाफांसोसै दा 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 दा, रावखौबो नुवाबा हामगौसो सानदोंमोन आं, नुमारलायबायलै। बे सोमजिखौ हारसिं लोगो मोनबाबो बेलेग खोथामोन, गेजेराव हाफांबो फैलायबायलै, जारला जासिगोनलै। ओइ अमा राजा, बहानिफ्राय फैदों नोंलाय? मा खालामनो नांबाय थागौ नोंनोलाय? आं बहा थांदों, बहा थाङाखै हा? आरो बे कर'ना बोथोरावलाय बहा बेरायबाय थादों हा? माबाहाय, बे लाब्रा बड' कार्टुननि सन्थलाया बियो कर'ना जादोंनो, बेखौनो नायनो थांनो ओंखारदों जोङो खमजारलानिफ्राय। थाङा अमा राजा, नोंनि अमा राजा लोगोखौ नायनो। सुखे अमा राजाखौ नायनो थांनांगौ आंबो, बेसेरा मा जानानै दङ एसे खबर लायनांगौ। र' थांगोन आंबो। ओइ, गेस टेंकिखौलाय बहानिफ्राय लाबोखो नोंलाय? ओइ, मा सोंबाय थायोब्रा नोंसोरलाय? मा नांगौब्रा? बहानिफ्राय लाबोदों लाबाखै? न'नि गेस टेंकिब्रा न'नि, मा मालायनि साननानै सोंबाय थायोब्रा नोंसोरलाय? है अमा राजा, बिदि नङा दा, दखानफोरा बन्द' नालाय, बेनिखायनो सोंदों आरोहाय बहानिफ्राय लाबोखो होननानै। जोंहानाबो गेस जोबहां जोबहां जाना दं, बेनिखायसो सोंदों। अके, न'आव थांदो दे।